चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो आरो दिनै बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारखौनो जों इउपिपिएलआ बाहायदों जों सरकारा बाहायदों एसे कारेक्ट बिथाङा हयथ' बे कारेक्टखौ मिथियाखै नागिरनानैबो दिहुनाखै नागिरनोबो नाजायाखै बुजिनोबो नाजायाखै बेनिखायनो बे गावनि गोरोन्थिखौ हयथ' दासो सानखांदोंबा खिन्थु गावनि गोरोन्थिखौ दोनखोमानो थाखाय जोख्लोबनानै दोननो थाखाय मालायखौ गोरोन्थि होननानै बुंनो नाजादों बे दानि गोदान नङा CEMआ बे सिगाङावबोमोन खिन्थु बिथांमोना बेखौनो मोजां दिहुननानै लानो रोङाखै अफिसियेल टार्मखौ खालि चिफ चिफ नङा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारानो आरो दा जों CEM जिथु बाहायदों बे चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार चिफ अफ एक्जिकिउटिभ मेम्बार नङा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार एक्जिकिउटिभ मेम्बारफोरनि बयनिख्रुइबो देरसिन बे बेनिखायनो बिथांनि बुजिनायावसो गोरोन्थि दं टार्महा गोरोन्थि गैया दिनै बिथाङा बुजियालाबानो जानला मोनला बाहायदोंमोन खिन्थु जों बुजिनानै कारेक्ट जिथु टार्म कारेक्ट जिथु अफिसियेल टार्म बेखौ बाहायदों आरो बेनिखायनो बेखौ सोलोंनो हाग्रा महिलाया मादारनि लाइसेन्स बिथाङासो मिथिसिगोन रायजोफोरा बुंफोरनो हायै लाइसेन्स थानाङा जुदि रायजोनि खोथा सिन्था खालामब्ला रायजोनि थाखाय खामानियाव ओंखारदोंबा रायजोनो बुंनो हायै जेबो बाथ्रा थानाङा आरो बिथाङा हयथ' बुंनो हायै माने गावनि सेल्फिश खामानि जायखौ रायजोफोरखौ बुंबा रायजोफोरा हयथ' बेखौ थखन लाना होसिगोन बे धरनि बाथ्राबो जानो हागौ बेनिखायनो बिथाङा बुंफोरा बे गाज्रिखौबो थगाय थुसि पाब्लिकखौ थगायनानै बोरैबा गाज्रि लानो हागोन बिनि बादै जेबो नङा कारण बिथाङा कोनदिन बर'लेण्ड आलादा रायजोखौ नागिरखायाखै दाबो लुगैया मात्र रायजोखौ थगायफ्लानो हागोन नामा बेबायदि थगायनानै रायजोफोरनि सेन्टिमेन्टखौ द्र खालामनानै बोरैबा पावार फैनो हागोन नामा बेल'सो बिनि बादै जेबो नङा इन रियेलिटि हाग्रामा कोनदिन आलादा रायजो नागिरा आरो दिनै आलादा रायजोनि थाखाय जिखिनि बिथा नांगौ बिथांखौ बेखौ गायसननांगौ होननानै बिथाङा सानाखैमोन दिनै अल बर' सन्स इउनियन NDFBनि मोनब्रै फेक्सन बेयो ज' सुक्ति खालामनानै जि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन फुलफिल खालामनानै बेयो खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायोब्लानो जोंहा आलादा रायजो बानायनायनि बिथाया गोगोम जाखागोन जायनि सायाव बिथा खालामनानै जोंनि उन जोलैया आन्दलनजों नङा खिन्थु पार्लियामेन्टारि प्रसेसजों आलादा रायजो बानायनो हागोन दिनै जों बिनि बिथाखौसो खालामनो नागिरदों बेनिखायनो हाग्रामानि जिथु दा फोसावबायनाय जास्ट रायजोफोरखौ रायजो राजाफोरखौ मेगनाव हाद्रिबाला सारनानै बोरैबाफोर गादि दखल खालामनो हायो नामा बिनि आन्दोआव थानाय सिमांखौ फोरमायनायनि बादै जेबो नङा